So guys माने सोरबा लाइभआव फैदोबा फैबानो जाबाय guys guys ओमफ्राय भिडिअ होबाय थानाय टाइमाव भिउसा फायाखै नङा फायदो ओमफ्राय फायनानै आरो साडेनलि माने भिउ डाउन जाना थाफिनजोबदो आरोना guys इनिखायनो नैबे लाइभखौ आङो होदो जाहाथे नोंथांमोना आंनि फेमिलिया मिथिथों आं माने गोदान भिडिअ होदोंमोन आरोना guys होनाया इनिफ्राय माने लाइभ होबाबो आं दा मिथिथों होननानै नैबे लाइभखौ होदो माने आङो भिडिअखौ अलरेडि होखादो ओमफ्राय भिउसा थांबाय थादो ओमफ्राय आरो भिउसा हारसिंना माने डाउन जाबाय थादों ना guys इनिखायनो नैबे लाइभखौ आं दा माने साडेनलि होनाय जादों एसे प्रब्लेम जादों आरो गाइस ना माने इउटुब चेनेला आंनिया ना बेलेगनिया इखौ मिथिया दे खिन्थु आंनिखौसो ना बेलेगनिया जादों इखौ मिथिया खिन्थु दा माने जाबाय थानायखाय आं माने एसे गिनाय मोनदों आरोना गाइस हे सालथे मा खबर थ' माने लाइभखौ आं मानि थाखाय होदो आं नोंथांमोननो खोन्थाखाना दोनखानोसै गोबाङानो कमेन्ट हरदों नै थाब दासो जोंनिया सालथे मा जाखोनो जेबो जायाखै जानाया खिन्थु माने भिउसा डाउन जाबाय थादो दे भिउसा डाउन जादो भिडिअखौ होदो ओमफ्राय 500 भिउस थांबायमोन लगे फुङाव ओमफ्राय भिउसा लगे डाउन जानानै माबा थांखाबाय आरोना गाइस माने 20 ना 300 इदि गोदै डाउन जाखाबाय आरोना गाइस भिउसा माने आंनियाल' नामा इखौ मिथिया खिन्थु इउटुब चेनेलाव गासैनियाबो जादों नामा इखौ मिथिया स' नोंथांमोननियाबो जादों नामा खेबसे वाइडि स्टुडिअ थांनानै चेक खालामनानै नाय इयो मियानिफ्राय जादों खोमा जांलै नुकुल मुसाहारि इथ' आंनिदो सेम नाम दख' नोंनिया ब्र' मा जाखो ब्र' जेबो जायाखै ब्र' जानाया खिन्थु माने एसे प्रब्लेम जादों माने भिउसा डाउन जादों दे गाइस भिउसा डाउन जादों जाय इउटुब चेनेल खेबसे वाइडि स्टुडिअ थांनानै चेक खालामनानै नाय आंनिया अलरेडि भिउसा थांनानै ओमफ्राय भिउसा लगे डाउन जाफिनदों आरोना गाइस ओंखायनो एसे प्रब्लेम मोनदों आं माने डाउट जाबाय थादों इउटुब चेनेला मा जाखो होननानै थ' नोंथांमोना खेबसे वाइडि स्टुडिअ थांनानै आंनि लाइभआव फैनानै आंनो खोन्थाहरलाय मेसेजाव पुर ब्लगनियाबो जादों नामा आंनाबोनो अ माय गड खबरफोरा माबोरै फंबाय मोजां आदा मोजां जोबोद मोजां आंनिया जोबोद मोजां माने भिउसा एसे प्रब्लेम होबाय थादों इनिखायनो आङो लाइभखौ फैदो आरोना गाइस उखा फैदो आरोना गाइस आङो हाय ब्र'नो हेलौ ब्र' हेलौ गासैनि कमेन्टखौ नायनो हास्लाबनाय नङा बायदि मोनदों आं नैखौ उखासो हरदोंमोन आङो सालथे सुबुंसाफोरा हाय ब्र' हाय आदा होनदों आरोना गाइस हेलौ ओमफ्राय हिट ब्र'नो थेंक इउ हाय जेबो मा जाखो ब्र' माबाफोर जादों नामानो डिबि ब्लग जेबो जायाखै जानाया एक्सुवेलि माने भिउसा एसे डाउन जादोंमोन नोंथांमोननियाबो जागोन इयो वाइडि स्टुडिअ थांना खेबसे चेक खालामना नाय मानि थाखाय जादों आं हमनो हायाखै खिन्थु चेनेला एसे प्रब्लेम जादों खिन्थु नटिफिकेसन थाङाखैबो जानो हानाय नोंथांमोननि सेराव खिन्थु सार्च खामै नायबानो जाबाय आं भिडिअ होबाय थादों दा बेलासिबो होना मोना टेनसन खालामनाङा हरगेस्वर नोंथांमोनाबो हाय आदा हेलौ ब्र' आङो लाइभ फैनायनि जेबो माबायानो गैखायामोन खिन्थु उखा फैदों आङो लाइभखौ माने खिथानो नोंथांमोन होननानै सार्च खालामनानै आंनि चेनेलनि भिडिअफोरखौ होमबानो मिथिगोन खिन्थु मा जादों बेखौ मिथिया आङो बड' मिउजिकेल हेलौ बिरखां ब्र' मा खबर बहा दंलै आसोल न'आव दोङो न'आव एखे मा खालामनो उपाय गैया दुखु जानानै नैबे लाइभखौ साडेनलि होनाय जादोंमोन आरो माने आङो मा जादों सानदों आङो निजोम बर' हाय ब्र' हेलौ बेरसोन एखे नेटनि प्रब्लेम नङालै ब्र' बेलेगसो प्रब्लेम जादों सालथे थांगासिनो र'नो फै मा खबर ब्र' मोजां मा खबर मोजां आंनाबो जादोंमोन ब्र'नो आमित ब्लग 99 नोंनियाव जादों माने आं दिनैसो चेक खालामना नायदों आङो माने वाइडि स्टुडिअखौ मियानि भिडिअ होनायखौ माने आङो माने इदि गोदै नायस्लाङाखै आं सानदों माने भिउ थाङाखै होननानै ओमफ्राय नायबाथ' भिउआनो माबा डाउनसो जाजोबो दा माबायदि जागोन दा भिडिअ होबाय थाबा जिखिजाया सार्चसो खामै नोंथांमोनहा नायबाय था आङो दा मोनासे भिडिअ होबावगोन आङो उपाय गैया एकदम हाय हेलौ रेबट 7777 हाय मा खालामनो उपाय गैया हारि मुसारि मा ओंख्रिदो जाखो ब्र'नो आंनियाथ' जानायाथ' जाथ'वाखैमोन दायो जागोन आरो दसे थानानै सानसुआव र' आइ एम फ्रम आसाम आंबो आसामनि ब्र' निजोम बिटिवाइ मा ओंख्रि जाखो आदानो जानाया जाथ'वाखैमोन एक्सुवेलि दायोफोर जासिगोन आरो माने लिबि बसुमतारी वाव सुपार थेंक इउ ब्रह्मा मुसारि मा खालामदों दङ रबा नायदों मा खबर मोजां लयार मिउजिक ब्लग हेलौ मायाव दं थांगासिनो न'आवनो दोङो ओमफ्राय गाबोनो आङो मासबादाव थांगोन गाबोन मथा मथि मर्निंनि 5सोआवनो थांगोन आङो मासबादाव माने एसे खामानि दङ आरो मोजां मोनसे कन्टेन्टनि भिडिअ फैगोन नोंथांमोना टेनसन खालामनो नाङा बेनिफ्राय गाइस नोंथांमोनाबो खनसे वाइडि स्टुडिअखौ चेक खालामनानै नाय नोंसोरनि भिउसआ डाउन जागोन जाय खेबसे वाइडि स्टुडिअखौ चेक खालामनानै नाय होमबानो मिथिगोन आरो ना प्रब्लेमा मा जामारो एक्सुवेलि एक उपाय गैया मोदला मसि आङो लाइभ फैखादों आं इखौ खिथानो होननानै एखेबारे मा जादों सानदों आं उपाय गैया आरो मा खस्थ' खालामनानै इदि जुदि भिडिअ होनानै जुदि माबा मोनसे जायोबा गोसोआ एसे डाउन मोनोना बेनिखायनो आरो एसे बोरैबा नांदो बेनिखायनो चेक खालामना नाय नोंथांमोना वाइडि स्टुडिअ एसे
सासे बांलारि हाय आदानो हाय हाय हारिमु सायो हाय हाय निजोम लोमजानाया हामबाय नामा ब्र'नो एसे हामबाय हामनायालाय माथोआबो चेन्ज जाखाबाय एसे इउटुब अफिसियेल हेलौ आदा ओंखाम जाखांबाय नामा आदा मोजां खबरा जाथ'वाखै खिन्थु खबरा मोजां दा दसेना जागोन आरो एसे मोजांनो ओमफ्राय मिस्टार दैमारि फंबाया हिनजाव मानसिजों उन्दुनो मोनदोंना मोनाखैनो औ भाइ मा कमेन्ट हरोलै भाइ बापरे बा फाग्ला खालामना होगोन दखनलै दोमसिरि मा ओंख्रि ब्र आं जाथ'वाखै दे ब्र ओमफ्राय बिरेस बसुमतारी थाबैनो 20K जाथों थ' 20K जाबाथाय बरिया मोजां केक हागोन दे गाइस आङो 20K आव ओमफ्राय नोंथांमोनाबो फैबा फैनो हागोन खाथिफोरनिया आं खबर होगोन दा थाबैनो 20K जाबा एसे मोजां नांगोन आरोना गाइस प्लिज दिस माइ नेम सानसुमा बर' है ओमफ्राय ब्र बिदिनो प्रब्लेम जाबाय थायोलै जानायालाय जायो खिन्थु आंबो दिनैसो आं प्रुफ मोनबाय आरो माने जानुवारियाव जानायखौ ओमफ्राय आं मिथियाखैमोन आरोना है ब्र लाभ इउ हाय हाय सोमखोर नटिफिकेसन फैदों ब्र आंनावबो नटिफिकेसनाथ' सोरनाव थाङाखै दै खिन्थु मानि थाखाय बेखौ जादों मिथिया खिन्थु भिउसआनो थांखायाखै मानोबा भिउसआ डाउन जाखाना दोङो आरटि बड' हेल' ब्र हेल' निजोम जानाया हामबाय नामा हामबाय अ माइ गड हेल' आइ एम फ्रम गुवाहाटि सानसुमा बर' हाय आंनिया तामुलपुर ब्र निजोम लोमजानाया हामबाय नामा हामबाय हेन्डसाम भाइ लैथोमा विजिलथाय ब्र थेंक्स ब्र थेंक इउ एस पि ब्लग भाइ मा खबर न'आवनो दोङो ब्र आङो बिथाङा फैला नामा जोंनिथिंजाय थांगोन ब्र मानो थाङा थांगोन टेनसन खालामनाङा आङो थांगोन होनबा थांखायो आरोना गाइस आं माने खानसे रेस्ट लादो एसे मोजां ब्लग खालामहैगोन आं थांनानै एसपिल' मायाव दङ फैया ना मानो आं दा न'आवनो दोङो निजोमबो गोबां खालामनो उपाय गैया बर' एस ब्लग हेन्डसाम नुदोंलै बाब्रे थेंक इउ निजोम बर' हेल' बिक्रम ब्र'ना मा गामि मोननाय जोंनिया दारखुसि होनबानो सोब सिनाय मोनखागोन आंनिया माने सकआ जोंनिया दारखुसियानो गोलैयो आरोना ओमफ्राय गामिं टु क'क्राझार माय वाइटिं ओइ क'क्राझाराव लोगो मोनगोन ब्र टेनसन खालामनाङा आरो जुदि आंनि कन्टेक्टखौ नांगौबाथाय आङो इन्सटाग्रामाव आंखौ मेसेज हर आं कन्टेक्टखौ होखागोन आरोना गाइस आं गासिबो कन्टेक्ट होखायो इन्सटाग्रामाव जाय आंनि नाम्बारखौ बिदो गासैबो मोनखाजोबखादो खिन्थु नाम्बारखौ सेयार खालामनाङा आं पार्सनेल हरबाय थागोन खिन्थु नाम्बारखौ जाय मोनो बिबानो हरना आरोना गाइस इल' बाखि नो टेनसन अनलि टेनसन नेट्रन नुकुल ब्र हेल' ब्र नेजम ब्र हेल' गवालपारायाव फैला नामा ब्र'नो थांगोन लासैनो थांजोबगोन दैमारि लासैनो थांनो टेनसन खालामनाङा हो 20K नि पार्टि 20K जायाखै जागोन जाबाय एसे गोसोखौ मोजां नांगोन आरोना 20K जानायबा हामबायमोन ब्र'नि बाइकखौ लाइफआव खनसे अ बाय निजोम बर' मा बाइक खनसे लायनायाव सालायनायाव नुबाय थाखायो दखन नोंसोरो एसबिएल नुकुल फेमिलिया आं गोबां सापर्ट खालामदों थेंक इउ स' माच दे गासिबो सापर्ट होलायबानो जाबाय नोंनि भिडिअखौ नायना जोबोद मोजां मोनो सानसुमा बर' होनदों आरोना थेंक इउ ब्र' बिदि गोदोनो सापर्ट बर' सापर्ट होबानो जाबाय नोंथांमोना नायाबा सोर नायगोन नङा होमबा बेनिफ्राय दङ एमएस बड' ब्लगार गुड मर्निं गाइस मर्निं हेल' मर्निं कार्बि आलं फैया नामानो बर' सेंग्रा थांगोन ब्र कार्बि आलंआव खनसे थांबाय आरो मोजां दिन लानानै थांबावगोन पुरा इन्जय खालामना फैखागोन माने टेनसन खालामनाङा एमएस स्टेटास मा ओंख्रि जाथ'वाखै ब्र निजोम ब्र लाइफआव खोन्थिलायनो बा ब्र'आ गारिखौ खिथिनोबाय थादो दाय खिथिगोन टेनसन खालामनाङा लासै खिथिगोन र' दसे बाइकखौ खिथिनो होदो आरोना लाइभआव आंखौ माने निजोम बर'आ नोंनि बाइकखौ लाइभआव खोन्थिलाय ब्र'नो ओमफ्राय दोङो बिकास बसुमतारी लाभ इउ ओइ ब्र लाभ इउ नेत्रबलनो बहा दं सोमखोर नों एफा खस्थ' भिडिअ लाबोयो ब्र ओमफ्राय मानो सापर्ट खालामा मानसिफोरानो मा बुंनो दा ब्र जाय माने खस्थ' खालामो इफोरखौबो सापर्ट होआ सोरबा खस्थ' खालामिखौबो सापर्ट होयो सोरबा एसे बुजिनायाबो बुजियो सोरबा बुजिया खिन्थु आंनि भिडिअ माबायदि जायो आं बेखौ मिथिया खिन्थु नोंथांमोना नाय नोंथांमोना मिथिगो थ' आं दा मा खालामनो उफाय गैया खिन्थु आंहा लाइभआव बिदि गोदोनो द्रिम दङ आरोना गाइस खिन्थु सोरबा आंखौ सापर्ट होआबाबो आंनि भिडिअखौ नायाबाबो आङो जेबो साना जेखौ आं इउटुबाव भिडिअ होबाय थागोन आंनिया मोनसे द्रिम दङ आरोना गाइस थ' नोंथांमोना करेक्सन सापर्ट होगोन होनना आं आसा खालामो बेनो आरोना जिआर ब्लग हेल' जिएच आर ब्लग फ्रम गसाइगाव लोगो मोनगोन ब्र थाबैनो एमएस लाइक डन के निजोम ब्र थेवबो ब्र'नो खोन्थिगोन गारिखौ खोन्थिगोन टेनसन खालामनाङा लाइभआव खिथिगोन एलिया एसपि मोनाना आदा लयार आसाम राइटआ मा जाखो नोंना थांगोन आं माने न'आव खाननैसो रेस्ट लादो थाबैनो थांगोन टेनसन खालामनाङा नोंथांमोनहा न' थांगोन टेनसन खालामनाङा एखे सापर्टल' होबाय थाबानो जाबाय दे नोंथांमोनहा
मालै दिस निजोम खनसे दिन्थिगोन निजोमा बरा गारि खिथिनोबाय थादों आंनि लाइफआव आंनि बाइकखौ खोन्थिगोन टेस्ट खालामनाङा एसे धरज हम बरा खिथिगोन आङो ओमफ्राय गाइस मा खालामनो उपाय गैया बिराद टेनसन जाना दोङो आं सानदोंमोन आरोना गाइस माने इउटुबाव नटिफिकेसन रावनोबो हराखै ना भिउ खालामदों बिदि लाइभ होनायाव कल खालामबा बिराद प्रब्लेम मोनो आङो एखे कल खालामना दे गाइस सासे ब्र'आ एसे प्रब्लेम जायो दे लाइभआव बिदि कल खालामना गैलालाय दा लाइभआलाय दे मानायफोरावसो सेस खालामना होयोलै थै ने फन फायना होदोंमोन दे गाइस सरि गाज्रि मोना नोंथांमोना जाफिनबायना मा जागोन लाइभआ मा जाखो मेसेज मा जाखो एक्सुलि प्रब्लेमा एक्सुलि इमान मेसेज हरदों मानसिफोरा फाइनाबा सेस जाबाय दखन निजोम आदाया बेबायदिनो खस्थ' खालामबाय था सानसेबाबो साक्सेस जागोन सानसुमा बर' थेंकिउ ब्र' थेंकिउ ओरैनो खस्थ' खालामबाय थागोन बर' सेंग्रा कार्बि आलं फैबा आंखो लोगो हमगोन आदा सनाना लोगो मोनगोन टेनसन गैया कन्ट्रल थाबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबनालासि नायबाय था मालाबा आपडेट होबा जाहाथे मिथिनाय बायदि आरो ना गासै थांफ्लांबा सोमखौ ब्र' लाइफ प्रब्लेम बिजनि ब्र' आङो नाथायल' लाइफखौ एमबि गैला लाइफ गैला थियानो लाभि फ्रम क'क्राझार ब्र' नोंनि भिडिअखौ नायनो मजा नाङो ब्र'नो आरति बड' थेंकिउ थेंकिउ मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै दे ब्र' आङो बर' सेंग्रा जाथ'वाखै गोबां सापर्ट खालामदों नुकुल फेमिलिया थेंकिउ स' माच एस पि ब्लग थेंकिउ ब्र' थेंकिउ हाबाया माब्ला नुकुल भाइ हाबा जानो लुगैदों हाबाया दानो जानाय नङालै भाइ देनांसो जागोन हेलौ सालथे मा खबर सालथे कालामाति थांनि फै चिरां कालामाति आरो मोनाबिलि फुरा बेरायखानांगोन खिन्थु आङो खिथाखाबाय खिन्थु जालदे खिथाखाना दोनबाय आं दिनै नोंखौ एस्ट्रनाथ बय ब्लग जोंनिया सालथेया जाबाय ब्र' जाबायनो जायखिजाया ब्लग खनसे मिनिलाय आदानो आकाश हेब्बि नांदोंनो आकाश थेंकिउ दिदैमारिनिफ्राय जाबाय नोंखौ जाबाय आंलाय मा जाखोसो सानदोंमोन अ नंगौ नामा एन वाइ टि बाइकनि निउ कालारखौ मजा नांदोंनो थेंकिउ ब्र' थेंकिउ मावसुम ब्र'नो हेलौ ब्र' हेलौ आकाश एडभान्स 20K एडभान्सआ जानाय मोनबा गोसोआ बिराद गोजोनो केक हानो लुगैदों आं फुरा एक्साइटेड जाना दोङो थाबैनो थांनो 20K खालामना हो सानसुमै नार्जारि थाब फैनो थांगोन क'क्राझाराव थांथारगोन आङो कालामाति आरो मोनाबिलि मोननै बुस्थुखौ नुवाखै बेखौ नायखाथारगोन आरोना गाइस आङो नायनो थाखाय फुरा एक्साइटेड मोननै जायगाखौ एक्सुवेलि भिडिअफोराव नुबाय थादों नुनायालाय साननैसो होमबाबो आं माने गावनि मेगनजों नुथ'वाखै आरोना गाइस थांगोन टेनसन खालामनाङा ओमफ्राय इथिंगालि नायगोन नोंथांमोना मावसोमब्राबा हेलौ होनदोंमोन हेलौ थाबैनो फै सुबुं अबाव दं रा ब्र' आं न'आवनो दोङो अके रेडि फैब्ला फैल' थाबनो थांगोन सालथे नों टेनसन खालामनाङा थांखाथारगोन आंखौ बेरायबानो जाबाय नोङो बुरजानो बिसो हान्थारआ बहा दं इयोनो औवा जोंनिया भाइ निजोम बर' दे ब्र' खोन्थिदो बाइकखौ खोन्थिगोन र' ब्र' बाइकखौ खोन्थिगोन टेनसन खालामनाङा बराय देखायो टेनसन खालामनाङा जालायाव खनसे फैलै आदानो एमबि गेमिं जाला एमबि गेमिं जालागा इ माथिंलै जागाया आं हमदांनो हायाखै खेबसे हरबावलाय कमेन्टआव जायखिजाया ब्र' खनसे सनितपुराव फै आदानो आंथ' सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांखांबायमोन दै ब्र' खिन्थु थांबावगोन थांबावनायालाय होमबाबो आं बारा दिन जायाखै आं इथिं लयेर आपार आसामाव थांदोंमोन ना इथिं सिमेन्ट सापरिथिं इयाव आङो सनितपुर डिस्ट्रिक्टआवबो थांदोंथ' बिसिनाथ सारियालियावथ' सनितपुरानो गोलैयो खोमा जा थांदोंमोन दे इयावबो आंनो RC390 लाना ब्लग खालामनो गोसो दं खनसे सापर्ट मोनगोन ना मोनाबा होनो सानसुमा ब्र' मानो सापर्ट मोना जालाबायनो ब्र' खस्थ' खालामबाय था बरा सापर्ट होगोन टेनसन खालामनाङा लिंहरनांगोन दै बसनो हाबायाव लिंहरगोन दे ब्र' टेनसन खालामनाङा आकास भाइ निजोम बर' हेल' ब्र' खोन्थिदो ब्र' बाइकखौ 20K नि पार्टियावनो अके बाइकखौ खिथिगोन र' निजोम भाइ दसे कमेन्ट थाथ' एसे कमेन्टबो खोनाबाय थादों माने आङो मधु पुतलु हाय आदा हाय ओंख्रि जाथ'वाखै आरटि बड'नो क'क्राझार फैबा लोगो मोनगोन दे ब्र' लोगो मोनगोन ब्र' टेनसन गैया बिसुनि हिनजावआ आंनावसो सोंबाय दंनो
नांगोना नाङालै नेट्रक बिसोरनि हिन्जावनि नामा मा नामखौ मोनो खिथाहरलाय नै बै नावकाता ब्लगआव खनसे फैबावदो ब्र मजा बानायदों मिथिदो खिन्थु मिथिनाया मैया मोना मोना थांदोंमोन खिन्थु आङो भिडिअ मोजां खालामनो हादियासै नावकाता प्रागनिखो बया मानसि जायो जानाया 20 थाखा करिबो लाबावो टिकेटआ 20 थाखा फैसा लाखानांसिगोन जिएचआर ब्लग आदा आंनि कमेन्टखौ नुला नामा मानो नुवाखै ब्र नुदो आं दहायबो नोंनि कमेन्टखौ बुंखांखाबाय आरो नै दाबो बुंबावदो जिएचआर ब्लग होननायखौ आं कमेन्टखौ गासैखौबो नायखादो लासै लासै नायबाय थादों आङो राकेश शर्मा आदा NS 200नि दामा बेसे लायो मथा मथि दा डाइरेक्ट बायबाथाय गोदाना 180सो थांगोन दां इदि गोदै NSफोरा थांनो हानाय 180सो नुकुल ब्लग फेमिलिया जोबोद सापर्ट खालामो खोनथि लाभ इउ अल बिदिनो सापर्ट खालामबाय दा थेंक इउ ब्र एसपि ब्लग थेंक इउ बड'सा बसुमतारी खबरफोरा माबोरै मोजां खुसारारि हे बिटसु ब्लग्स मा खबर बैनायनो मोजांलै गुमै बिराद मोजां जाना दङ आरोना गाइस नङा रंजालि बिसोरनि गोसोनि नामा रंजालि अ बा बिटसु ब्लग मा खबर बैनायनो मोजां लसिफार बसुमतारी ब्र येस अलंबार ब्लग वाट्सएपआव नोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन ब्र मानो हाया जानो वाट्सएपआव माबा इन्स्टाग्रामाव नाम्बारखौ बि होमबाना आङो हरगोन दे टेनसन खालामनाङा आं फ्रिखा गासिनो नोंथांमोना जेबो साननो नाङा बड'सा बसुमतारी भाई थांगासिनो दोङो नोंसानाव आरो मागोनि थाखाय एन्थाब फिथा इनिफ्राय थावनि फिथाखौ बराय सावना दोनदे बड'सा बसुमतारी खिथाखाना दोनबाय आङो थावनि फिथा आरो एन्थाब फिथा मागोआव जाहैखागोन आं नोंसानाव मथा मथि 27 29सोआव थांखाथारगोन आङो जायखिजाया ब्लग सनितपुराव नङा ब्र सनितपुरसो दे ब्र नोंसोर जिखुनु जाया आंखौ इन्स्टाग्रामाव कल खालामबानो जाबाय आं इन्स्टाग्रामाव नाम्बार होगोन थांनाय जाबाथाय मोनाया बरा लोगो हमलायगोन आरोना गाइस हेल' ब्र हेल' स्टुडेन्ट भिडिअ लाबो ब्र नो लाबगोन क्रिकेट खेला गेलेनो नामा खबर सबर मोजां ना ब्र खेला गेलेनो थांसै नामा खेला गेलेनो थाङो दसे थानानै होमबाबो लाइभआव होबाय आरो आपडेट होनाय जाबाय नोंथांमोननो मानि थाखाय जादों थेंक्स ब्र वेलकाम ब्र मानसि जाबाय नामा बुरजा मानसि बुरजा जाबाय इयाव सानसुमा ब्र नुकुल आदानि खिन्थि एसेबो गैयाबा बिदिनो बयजोंबो मिलिना नेटनि बिराद प्रब्लेम गाइस बिराद प्रब्लेम नेटनि भाई कमेन्ट फैदोंमोन फैयाखै नङा खिन्थु दा नेटनि थाखाय मा खालामनो उपाय गैया जाना दं मिथिदों ना निजोम ब्र आइ एम भेरि एक्साइटेड ब्र नोंनि बाइक नायनो बहा खेला दंनो बिसुनिया माला खेला दङ थ' गाइस आंखौ नायनो होनबाय थादों नालाय ब्र आं खोन्थानोसै थ' नायबानो जाबाय एसे आं खिन्थिनि नोंथांनो बरिया खिन्थिगोन आं टेनसन खालामनाङा र' आं थांनि बरिया बाइकखौ नायथारनोबोलाय आरो है याहु बाइक नायोनो आंनि बाइक राइस ककल जोंना ब्र'मोना आंनि बाइकखौ नायनो एक दुइ तिनि वाव अला सामराइट आंबो बहुत मोजां नांदो दे नोंथांमोना मोजां जायगाखौ मिथिया आंनि गारिखौ नायनो थाखाय खिथिनाय जाबाय आं गासिनो नायबानो जाबाय बरियानो गैयालै बायला जिला गोजासो न'फोरानो राकेश बर' आदा मा खेला गेलेनो नागिरदोंनो क्रिकेट खेला गेलेगोन जोङो ब्र' दा दसे क्रिकेट खेला गेलेगोन आरो गामियाव रंजालु बर' हिनजाव नां ओइ बा रंजालु मा हिनजाव गोनां होनदोंलै आयौ गोजोन्थों ब्र' थेंक इउ एक्सटेन्ड होगी लोग क्या है कि मानु है तो यो बाइकखौ नुबाय दा बाइकखौ खिथिबाय आङो बाइकखौ खिथिबाय जोंनाव जों गोजोन्थोंना जायखिजाया ब्लगनो निज्लागुरिआव फै ब्र'नो निज्लांगुरिया माथिंमोनलै आं खोनादोंमोन ना माथिंबा आं बारा हमदांनो हायाखै दे ब्र' मा डिस्ट्रिक्ट खिन्थाहरलाय মই बर' मेसेज टु पुरा नाजनो बर' मेसेज रोङाखै जोंहा पुरा नापालु नुकुल दानो बुজি नापालियो कबा नाजनो ना नाजनो আপুনি মই नाजनो কিন্তু মই অসমীয়া गिसे कबा नाजनो दि दैमारि दा सन मोनबा कल खालामगासिनो अके खालामबानो जाबाय दे ब्र' आं एसे बिजि जाना हानाय दे दिनै ल'पेज दोनदो आरो 20K नि थाखाय गिफ्ट होगोन नोंथांमोननो 20K आव गिफ्ट होनायनि थाखाय गस्ला नांगो ना त्रिशुल अपेन एडिडासनि नांगो थ' नोंथांमोना खिथाबानो जाबाय आं लाबोगोन फैगासिनो टेनसन खालामनाङा
बहा दं ब्र'नो बड' दैथुनथ' आं दा न'आवनो दोङो एसे नोंथांमोनदो सावरायबाय ओइ बेला मा खबर फायदो फाय बेला फाय भिडिअ कल खालामदों आङो नै बेलायथिं फाय नकुल दा नुदोना बेसबाय स' गाइस दा लाइभआव आङो फैनायनि जाहोनायल'सोमोन ओमफ्राय दा आं एसे बन्द' खालामहोनोसै लाइभखौ बन्द' खालामनोसै मालाबा मोजां टाइम लाना फैगोन माने दा आंनिया भिडिअ होबाबो नोंथांमोननि सायाव नटिफिकेसन थाबो जानो हानाय दायो बेलासि आरो गोदान भिडिअ फायनोबो हानाय गाइस नोंथांमोना टेनसन खालामनो नाङा जिखुनु जाया नोंथांमोना सार्च खालामना नायबानो जाबाय नुकुल ब्लग होननानै टाइपिं खालामना सार्च खालामना नाय खिन्थु रावनियाबो नटिफिकेसन थाङाखै बायदि मोनदों आरो दा नैबे जानुवारि सिजोनाव माने रावनिबो नटिफिकेसन हराखै होननाय खोनादों इउटुबा ओमफ्राय एसे प्रब्लेम जादों होननानै बुंदों आंनियाल' नङा दे गोबां इउटुबारनियानो जादों थ' बेनिखायनो गासैबो सार्च खालामै खालामै नायबाय था आङो दैलि भिडिअ होनो सेस्था खालामो सार्च खालामै खालामै नायबाय था बि भइस ब्लग है अक्षय कुमार हिर' मा ओंख्रि जाखो हिर' जाथ'वाखै ब्र' जाथ'वाखै जायखिजाया ब्लग थ' चिरां थाबैनो लोगो मोनगोन निजोम बर' थेंक इउ स' माच होनदों थेंक इउ दे वेलकाम वेलकाम गासैखौबो बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन थ' सार्च खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना अके दे होमबा बाय बाय नैखौ दोनथ'नोसै आङो अके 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 दोननांगौबा दोनसै आरो गैलाबा गैला माथो खालामबावनो उपाय गैला बाय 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 न' न' उपाय गैया लाइभखौ दोनथ'नोसै मेसेजखौ दा नायस'नो हानाय नंला गासैबो मोननो नांला जिखुनु जाया लाइभखौ एसे स्टार्टखौ बन्द' खालामनि दासो बन्द' होनदोंमोन ब्र' होनो बाय मा खालामनो दा ब्र' उपाय गैया आङो खिथाना कल माने मेसेज हरदोंमोन आरोना नोंथांमोननो दा लाइभआव फैयाखै नङा आंबो दिनैसो फैबाय नोंथांमोनाबो दोनजानो बादोंमोन खोमा खिजानि आंथ' दा मा बुंबावगोन दा मा होनदो क्रिकेट मेच दोङोमोन जोंनिया दा क्रिकेट खेलाबो दोङो खबर आंना ब्र मोजां ब्र मोजां क्रिकेटबो खेला दोङो दिनै आंनिया क्रिकेट खेला दसे गेलेनांगोन निजोम ब्र नोंसानाव मागोनि फिथा जानो थांगासिनो अ बा आकाश सिमेन्ट सापुरि फैगोन ना फैला सिमेन्ट सापुरियाव थांगोन दा साननैसो रेस्ट लाथ'बाय न'आव थांफिनगोन आरो टेनसन गैया खेला गेलेनोसै नामा बेला दुब्लियावनो गेलेगोन ना अ मायाव गेलेनो होमबा सान्दुं गोसायाव गेलेनो ना मायाव गेलेनो न'आ ना न'आथ' जागोन दे टेनसन खालामनाङा खेला आं दोङो दा खेला गेलेनो थांनोसैमोन जोङो बाय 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 सुन ब्रह्म बाय बाय आंखौ क'क्राझाराव